आंनि बाइकआ बेनो दासिम नुदोंना नैथिं मोनसे ताला ओमफ्राय नैबे मोनसे डिसलक ओमफ्राय नै हेन्डेल लकआथ' दंखायो आरो हेन्डेल लकआ ओमफ्राय उनथिंजोंबो नै मोनसे लक आरो गाइस मा होनो बै नैबे मोनसे तालानि साबिखौ लाबोनो बावगारबाय थोद हाय गाइस मा होनोबा दा आं सिखारनानै दुगैनानै पुरा माने रेडि जाबाय खामानियाव थांनो सानफ्रोमबो जोंहा बेबायदि टाइमावनो खामानियाव थांनांगौ ना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आं मोनसे माने कायदा खालामदों दै बे कायदाखौ नोंथांमोना नायनानै माने नुबाथाय मिनिगोन जानो हागौ लोगोफोर नायदो बे दै आंनि बाइकआ बेनो दासिम नुदोंना नैथिं मोनसे ताला ओमफ्राय नैबे मोनसे डिसलक ओमफ्राय नै हेन्डेल लकआथ' दंखायो आरो हेन्डेल लकआ ओमफ्राय उनथिंजोंबो नै मोनसे लक आरो गाइस मा होनो बै नैबे मोनसे तालानि साबिखौ लाबोनो बावगारबाय थोद बै लामायाव दोनो नालाय ओंखायनो माने एकदम मोनथाम मोनब्रै ताला मारिना दोनदों ओरैनो नैयाव दोनो बेयाव जेन थेन गारि गंसे जाजायो आरो लोगोफोर माने बाइक गंसे जाजायो ओमफ्राय लोगोफोर ओरैहाय गोदोर बिल्डिं ओरैहाय गोदोर बिल्डिं दा लोगोफोर सोरगिदिं माने गोदोर बिल्डिं आरो ओमफ्राय जों बेयाव थायो नैबे लोगोफोर सामफ्रोमनि बायदिबो बिदिनो खामानियाव थांनांगोन दिनैबो दा टाइम जाबाय जोंनिया ओमफ्राय लोगो आं चेनेलखौ नायदोंब्ला साबसक्राइब खालामदाबाव साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम ना मा बुङो लोगोफोर एसे सापर्ट खालामदों बै थांनाय मोनसे भिडिअ बिराद सापर्ट होदों लोगोफोरा साबसक्राइब खालामलां नायनायजों लोगोसे नङा होमबा दा आङो मोनफैबाय खामानि जायगायाव लोगोफोर नुदोंना बे बिल्डिङा बेनो आरो दै ओमफ्राय नैहाय आंनि बाइकखौ पार्क खालामबाय आंनि हिर'खौ बिदि पार्क खालामबाय लोगोफोर ओमफ्राय दा खामानि मावनाय जायगाया बेनो आरो लोगोफोर दै ओमफ्राय दा खामानि मावगोन ना मा बुङो लोगोफोर बाय लोगोफोर ना मा बुङो दै आं खामानि मावनाय जायगाया बेनो आरो लोगोफोर दै बाय आरो साबसक्राइब खालाम दे